एनिएटआव बयखौबो बरायबाय। दिनै आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखी बिथाङा उदालगुरि जिल्लायाव दावबाय फैगोन। बिटिसि खुंथाया रायजो बेंगिरिनि आखायाव थांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय रायजो बेंगिरिया उदालगुरि जिल्लायाव दावबाय फैगोन। उदालगुरि जिल्ला डिसि अफिसनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला सानजौफुंनि 12:15 1 रिंगासिम उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे गोनांथार मेलाव बाहागो लागोन। मख'नाय मेला डिसि अफिसनि कनफारेन्स हलाव जागोन। आथिखालनि कभिड-19 नि थासारिखौ नोजोर बोनानै मोनसे आफादनिफ्राय सासेल' दैदेनगिरिफोरखौ मेलाव बाहागो लानायनि गनायथि होनाय जादों आरो मेलाव बाहागो लानाय साफ्रोमबो दैदेनगिरिया मास्क गाननायजों लोगोसे ससियेल डिस्टेन्सखौ मानिनो थाखाय खावलायदों। दिनैनि मेलाव बाहागो लानो हांख्रायजानाय आफादफोरानो जाबाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, उदालगुरि जिल्ला असम साहित्य सभा, उदालगुरि जिल्ला नेपाली साहित्य सभा, उदालगुरि जिल्ला सानथाली साहित्य सभा, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, उदालगुरि जिल्ला अल आसाम स्टुडेन्टस इउनियन, उदालगुरि जिल्ला अल राभा स्टुडेन्टस इउनियन, उदालगुरि जिल्ला अल कच राजबंशी स्टुडेन्टस इउनियन, उदालगुरि जिल्ला असम जातीयतावादी युवा छात्र परिषद, उदालगुरि जिल्ला अल आसाम गोरखा स्टुडेन्टस इउनियन, उदालगुरि जिल्ला अल आसाम माइनरिटी स्टुडेन्टस इउनियन, उदालगुरि जिल्ला अल सान्थाल स्टुडेन्टस इउनियन, उदालगुरि जिल्ला अल आदिवासी स्टुडेन्टस एसोसिएशन अफ आसाम, उदालगुरि जिल्ला आसाम ट्राइब्स स्टुडेन्टस एसोसिएशन, उदालगुरि जिल्ला अल बिटिएडि बेंगली यूथ स्टुडेन्टस फेडरेशन, उदालगुरि जिल्ला अल बिटिएडि माइनरिटी स्टुडेन्टस इउनियन आरो उदालगुरि जिल्ला अखिल हिन्दीभाषी युवा छात्र परिषद बै आफादफोरखौ गाबोननि मेलाव हांख्रायनाय जादों।